नमस्कार, मैं हूँ आप लोग का दोस्त kennocha Daimari दिनै आं माने ड्राइं आर्ट खालामदों आरोना तो बेखौ आं देखायनो नागिरदों तो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थौदो जोंना स्कुलनि एसाइनमेन्ट हरदों आरो ड्राइं खालामनो तो बेयाव आङो दायो ड्राइं खालामबाय थादों जोबोद मोजांहैदों आखिनायाव आरो जोबोद गोराबो लोगोफोर नै बेखौनो नायै नायै आखिना हरनांदों जोङो लोगोफोर ये लकडाउननि एसाइनमेन्ट क्योंकि जोंनिया स्कुल जानाय नंलाना बेखायनो स्कुलनि एसाइनमेन्ट हरबाय आंनि ड्रयिंआ बोरै लोगोफोर बिराद गोरा खस्थ'यै आं आखिबाय नै मानसिबो आखिनांदों दाहाय कालार फुनगोन दाहाय कालार फुनबा नोंसोरबो नायनो हाबावगोन जि खस्थ' मस्थ'यै आखिबाय आङो दायो नै फुनबा साबसिन जाबावगोनदां नायनोसै बोरै जायो लोगोफोर आंहा देहाया बांद्रायबो मोजां नङा होमबाबो आं खिथाब फरायनांदों मा खालामनो आरो खिथाब फरायाबाबो जायाना खिथाबखौ फरायनांखागोन नहलेबा बेंग्रि जागोन ना लोगोफोर दायो आं कालार फुनदों नै आं कालार फुनबाय थादों लोगोफोर आं आखिदों नै लोगोफोर आं आखिनाया बोरै जादों कमेन्टआवसो होनहरदो दा बरे मिलायाबा आंनो जाहैबायथाय जाल मिलायाबा आंनो जाहैबायथाय आं एसे लोमजादों आरो गगाबो मोनदों थ' नै आंनि ड्रयिंआ नै सेम टु सेम जादोंना जायाखै कमेन्ट बक्सआव होनहरदो बिदों आरो नै बियो जोमैयाव जेबो होआखै आंबो जेबो होआखै आरो ना लोगोफोर लकडाउनाव मा खालामगोन मा खालामनानै थागोन जानायखाय आं ड्रयिंफोरखौनो खालामनानै माने टाइमखौ हगारदो आरोना थ' नै आङो आंनि ड्रयिंखौ दिनोसै लोगोफोर आङो देनां नायखांफिनो बेयाव मोजां जाबनानै दोनदों आङो बेयाव देनां नायखांनो नायनो आरो बेयो जाहैबाय नै फुल आरो बे जाहैबाय आंनि नाथु संना जागोन आं आयो
बेयो जाहैबाय फ्लावर लोगोफोर नै ड्रयिं खोथ' मिथिखायो जानो हागौ मा नाम पुतलायाव जि फेमास खा बियो आंनि सिनारिया नै बार्बी डल बियो इयो आंनि महात्मा गान्धी नायनानै मिनिनोसोंखायबाय आङो आंनि महात्मा गान्धीया मास्क लाग्रा हिन्जावा नै बेयो जाहैबाय अक्ट'पास जागौमोन आङो अक्ट'पासखौ नै आंनि पुसिकेटआ आङो मा तारिखआव आखिनाय बेखौ आं गासैखौबो नै लिरना लाजोबदों गासैयावबो आरोना जा क्यूट खानायलाय बिउटिफुल बेबो मोनसे सिनारि आरोना बिदै बिहा बियो जाहैबाय थार इयो बेयो जाहैबाय आंनि बाटारफ्लाइ जि क्यूट खा बेयो जाहैबाय आंनि बार्थडे केक जि मिनिथावना नालाय जास्ट आङो देनां देरनानै नायगोन आरोना आंनि ड्रयिंखौ देनां उन्दैयाव माबायदि ड्रयिं खालामोमोन बेखायनो आं बे फाइलबो होजागोन मोजाङै सोना दोनबाय नोंथांमोना आंनि माने आर्ट ड्रयिंफोरखौ नुखाबाय जानो हागौ आरो आंनि आर्ट ड्रयिंआ माबायदि कमेन्ट बक्सआव होनहरनो दाबाव आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव बाय बाय